हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। Welcome to my YouTube channel. आं चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय। जोंना दिनैयो दङ गगामुग आन्सलिकनि बाथौ मिथिं आरोना। ओमफ्राय बेयाव दिनै सेथि आरोना, सेथि जागायजेनगोन। ओमफ्राय गाबोन साननै जागोन आरोना, सनिबार देवबार। ओमफ्रायो दायो आङो थांनो नागिरदों। ओमफ्राय दिनैनि हाबाफारिया दङ बिदिनो हारसिङै बाथौ आर'ज खननाय, ओमफ्रायो हानजा खननाय, ओमफ्रायो हरखाब बिबुंथि सोंगाब सोंनाय दं आरोना। ओमफ्राय एसे बाहागो लाहैनो सानदों आरोना। मा जायोथाय दा, देरहागोन ना देरहाया दाहायसो मिथिसिगोन। दायो आङो थांबाय थानोसै आरोना। बेयाव लादों आर'ज लेखा आरोना। नै नुलायलायदों स्रां स्रांनो। दायो आङो थांबाय थानोसै, नोंथांमोननोबो एसे देखायलांनोसै। मोनफैबाय लोगोफोर, नै रावबोआनो गैया माथो। मा मा लिरनाय दं बेयाव? नै जों गामिनि बलंगा सोलायबाव। ओरैजाय ओंखाम जाग्रा, ओरैजाय आरोना मन्दिरा। ओमफ्रायो बेयावनो दा बादायलायसिगोन जोङो। दिनैनि बे गोथार मंगलबार साना, दिनैनि बे गोथार मंगलबार साना। खुलुमनानै फैखांबाय दायो। ओमफ्रायो बादायलायनाया बेलेगावसो जागोन आरोना, बे मन्दिराव जायानो, मेन मन्दिराव जायानो, बै ख्रिस्टि भबनावसो जायोनो। ओमफ्राय जोङो नाम लगायनो थांनो नागिरदों आरो। नै जोंना नैयो मोनखागोन, नै जोंना फार्स्ट मोनखागोन, लाखानांगोन दै नोङो। लानोसै। ओमफ्राय नै बाजैया मोनगोन आरो सेकेन्ड, लायाबाथाय बुगोन नामा। नाम लगायहैनि र' दायो जोङो। बेलेग बेलेग गामिफोरनाबो मोनफैजोब्बाय। थांबाय थानि जोङो दायो नाम लगायहैनो। नाम लगायग्रा लिडारा नै जोंना लिडारा। साबेसे जाखोथाय हानजा आर'जआ? सोर सोर जाखो? बिथराय मा होनदों? आंनि लगायनायखौ लानो नागिरथारदों। बिथराय मुसारि। सारियाव। न' खोदमगुरि। ओमफ्राय बैलाय मा ओं से नं नोलोबारि। लगायखांबाय जोंहा, दायो खननांसिगौल'। नै बेयावसो जागोन, ख्रिस्टि भबनावसो, फुजानि फिल्म देखायग्रायावसो जागोन। 8 নম্বराव दङ। लगायखांनानै न' सिङाव जिरायफैबाय। बिथराय मुसाहारि। नै आंनि नाम। 1 नं नोलोबारि। 8 नाम्बाराव बिथराय मुसाहारि। 9 নম্बराव दङ अलि बसुमतारी। गासिबो। गोजोनपारा। 10 নম্बराव दङ बारायो जोंनि ग्रुप। मिन'नि बसुमतारी। मबाइलानो होथेखायो। आं गोजानावसो जिरायदोंना, ओंखायनोथ' होथेजोबखायो ओरैनो स्टेनानो। ओमफ्राय खाथियाव थांनो बानाय हुदायाथ' दंखायोना। मालाय माबा मानसि। जोंना सयथ'बथिया थांबाय, ओमफ्रायो नामखौ गाबज्रिदों सम्फाबथि गाबज्रिगासिनो, ओमफ्राय सयथ'बथिसो नामा। पास मोनखानांगौ जोंना बियो, पास मोनाबाथाय बुगोन बेखौ होनलाय। मेथाइ दोंसेखौ फुरा खनाबाबो जोबनायनिखौ माबोरै मिथिनो टाइम जानायखौ बोरै मेथाइ खनो ना टाइम मा खामानि। मेथाइ दोंसेखौ आरो मानो नामखौ सोंहोबाय थादों। खांनानै फैबाय नै, पास मोनखानांगौ। मोजां जाखादों आरोना, मोनखागोन बियो पासनो नामा। नैबो खनखांबाय मालाय, खनखांजोब्बाय, आंल'सै। आंना 8 नाम्बारावसो दङ। ओरै सासे खनबावबाय नै। होख्लायबाय नै जोंना बिथाङाबो जोंना पास मोनथारनांगौ नै, जोंनि नोलोबारिनि। लोगोफोर जोंना बेयावहाय आर'ज गाबनायनि गेजेर गेजेर बिदिनो रेकर्डिं डान्स मोसानाय होदोंमोन आरोना। ओमफ्राय बेवहायो मादैया जि गोसो जानानै मोसाहैबाय आरोना, बेसेरा जेबो प्रेक्टिसबो गैयामोननो। ओमफ्राय जोंनो मोसाखांनानै जि खोन्थाफैबाय बियो, प्रेक्टिसबो गैयामोन, जि मोसाखाबाय आङो जानला मोनला होननानै। ओमफ्राय बिराद गोसो गुदुं आरोना बिदिनो मोसानाय मेथाइ खननायफ्राव। ओमफ्राय गोसो गुदुं नालाय मोसाहैथारबाय बियो, जेबो प्रेक्टिस गैयाबाबो मोसानाय, सोरबा मोसानो दङबा फै फै होननानै गाबज्रिबाय थानायखाय मोसाहैबाय आरोना स्रायनो दोंसे। ओमफ्रायो मा मेथाइ मोसादोंमोन, आय' आफा होननाय मेथाइखौ मोसादोंमोन आरोना। ओमफ्राय आङो होनो हादिया आरो, ओरैनो बुंनानै होबाय ससे। खनखांबाय आरो ना आर'ज मेथाइ। ओमफ्राय जोंहा एसे एसे बावलायलायदों आरो, जेबो नंलाना मोनाबाबो जायो, बादायलायबाय आरो जोङो। नै बेनो मेना जोंना लिडारा गोरोङा, लाजिदों लाजिदों ना लाजिदों जोंना खनग्रा हान्जाफ्रा। नै एबार कुइस बादायलायनाय जासिगोन ना, सोंगाब सोंनाय। ओंखाम जायाखै मोनाबाय आरोना एसे मोनाहांबायानो। ओमफ्रायो ओंखाम जाना लाहैनोसै जोङो दायो। ओंखाम मोनजायाबा जाया। ओंखाम जाहैनोसै। नोंसोर जाखांबाय? ओंखाम जाहैनोसै जाहैदो। नों ओंखाम जाबाय? ए नायलाय जोंखौ गारनानै ओंखाम जालायबावो नायलाय मासे गाज्रि बियो। जा दासो जाहैनो नागिरदों। जाहैनोसै जोङो दायो। आंनो मेन लिडार। फै फै। जोंना आजिखालि एखेबारे माबा बाहायलायला प्लास्टिक सास्टिक बाहायला नेचारेल माने नै लाइ बिलाइयावसो। जाग्लायदो देलाय माबायदि जागोन नोङो? ओरै ओरै जाखा लाब्राया आलु गोजा माथो। सोर संनाय? सोर संनाय लाब्राखौलाय आलु मोनलायो? मोनदों दा मा नै मोनदोंथ'। बिदि जाब्लायाबा। देनजार बुरजाखालै ओंखामा हले। नैना। जासिगोन होननानै। जायोना सोरबा सोरबा। होमबाबोथ' बिनानै जानो हायोना। ओइ बेदर मोनजागोन बायदि मोनगासिनो आं बेदर मोनजायाना बावदों। बेदर होबा साबसिन जायो। हाबा बायदि मोनलायलांदों बोरैबा बोरैबि। जानायसै खोमा। जादो जादो जालाय साखिनायलाय गोथाव गोथाव। होमबा आंबो जानोसै। जानोसै दायो स्टार्ट खालामसै नै जानायनि। सासे जाबायानो मालाय बे जाबायानो नै। जाबाय आं। आंबो जानोसै आरोना। बाथौनि मिथिं नालाय ना माबा आरो मिरामिस जाखायोना बिदियाव बेदर मोनजायाना। बादा होआखैसोरा होनलायनोसै। मोनजायो ओमफ्राय जों होआखै होनलाय दङ दाबो जोंनो होआखै होनलाय थगायदों दै गैया। गोथाव जामारदोंथ'। सोरनि संनायलै? नोंसिनि संनाय? गोथाव जादों गोथाव जादोंथ'। नंमारगौ। लाखिनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। नोंसोरलाय लगाया? लगायफैदो गंसे गंसे नामा थाब थाब जोबनायनि। सारानि मोखांखौ दासो नुदों नै सामालाय जरा सानैजों फैलायलायदों नालाय। ओइ नोंखौ नुवा नोंखौ नुवाखै दासो नुदों मोखांखौ। मानगोनां बिथांमोनजों लोगोसे जोंनि न'खरा लोगोसे आफादनि बायदि बायदि बिफानाव थानाय मानगोनां नोंथांमोन दिनै बे मोनाबिलि समनि गोथार बुब्लियाव बेखौ लगायनोसै। आंनिख्रुइ बैसोआव देरसिन जासिन देरसिन गोबां मानसि दंमोन थेवब्लाबो बेखौ लांनो गोबां लांनानै सावनोसै बेयाव। आंखौ नैबे गोथार मोनसे हाबाफारिखौ मावनो खाबु होनायलाय बिसिना बोरैनो खबरा रायलायहरनाय जाथाराखै। आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे साफ्रोमबो मावथि दा बिथांमोनखौ बैसो नामा? गोसो गोरबोनिफ्राय थोजासे जानो गाबदोंना मिनिदोंथाय। आङो मिथिलायलांना। धोरोमनि बागै फ्राय जेबो मिथिया बायदिनो थेवबो अनसुमासो माथो। आंनि गोसो गोरबोआव मोनसे साननाय दं। मोजां लगाय। मानसिनाव लेखा गोरों जाथों होनना बोरबि लाय। मोनसे थानांगौ बे धोरोमजों लोगोसेनो जोङो लगायखांजोबबाथाय बिराद आराम नुसिगोन आरोना बे बाथौना। बायदिसिना आसार खान्थि बेफोरखौ फालिनायनि गेजेरजों जिउखौ दाबो लगायजोबखाङाखैनो लगायजोबखांबाथाय बिराद मोजां नुसिगोन। बेखौनो आं फोथायो सैथो अराय गोजोन। सिजौआनो जि आराम। दिनैनिफ्राय हाबाफारिनि गेजेरजों आफादा लाइभ। दुलाराय ए। मुलुगनां गोजोन सान्थि ओरै लामा गैलालै थांलां। बयनिबो जिउआव गोजोननाय लामाया गैला ओरैजाय। जों बयबो जाहाथे गाव गावखौ मोजाङै आलो गोजोनै दैदेनलांनो हायो बे सावखांबाय थायो। थाखाय खावलायबाय। सोंगाब सोंनाया जागायसिगोन नै दायो आर'नाइजों बरायग्रोनानै लाबाय। सोंगाब सोंनाय कुइस कम्पिटिसन बे कुइस कम्पिटिसन नाम्बार लांग्राफोरखौ। सोंगाब नानि मोना नै थोर थोर गिगासिनो हानाय नङा होननानै रोंखाया नालाय ना गिखानांगोन। खुलुमबाय। नङाबा रावबो गैया नालाय। दा दिनैनि जा बाथौआरि थुनलाइ बादायनाय बे बाथौआरि थुनलाइ बादायनायनि जोङो सोंगाब सोंनाय बादायलायखांबाय आरोना ओमफ्राय जोङो थार्दआवसो मोनबाय। थार्दआव इयावबो नङा इयावबो नङा थार्दआवसो मोनबाय जोङो थार्दआव। एबारो दङ हरखाब बिबुंथि आरोना। गामि हिसाबबो नङा हरखाब दख'रा बिबुंथियाव नङा आङो जाय लायाखैमोन मुं लगायाखैमोन हाया होननानै ओमफ्राय मादै सासेया लगायना होथारबाय ओमफ्राय दा रोङाबाबो दा बेहाय आरो गुजोन फंसे दं बुंनायसै। दहायनो लाखानाय जों दहायनो गले गले बुंखादोंमोन जेब्ला जों मोनाथारबाय, फरायसालियाव खोमसिथारबाय। बादायलायदोंमोन बेहाय जोंहा। मानसिफ्रा 8 बाजिनाव फैयो, 4 बाजिसिम जोंहा टेबोलाव जिरायखादोंमोन, खिन्थु रावबो नामफोरखौ मोजाङै होफैयाखै। थांखानोसै आरो। मुस्रि प्रान्ज बसुमतारी, आङो खोला बेबारिनिफ्राय फैदों। आं दा मोनसे हरखाब बिबुंथि लादों। आंनि फालाया गोग्लैदों बाथौसालि। बाथौसालिया जादों जोंनि गोथार थानसालि। बाथौसालियाव जों बयबो गोथार गोरलै ना जानानै बाथौसालिया गोरलै। आर'ज गाबफैयो। इसोरखौ मोनगोन साननानै जों आर'ज गाबफैयो। बाथौसालियाव जों मंगलबार मंगलबार सानखालि जों बयबो फुङावनो फैनानै खुलुमो, मोनथिना मोनथिना खालामफैयो आरो आर'ज गाबफैयो। बाथौसालियाव जों गोथार जानानै फैयो। बाथौसालियाव जों गोथार मंगलबार खालि जों आर'ज गाबो। बाथौसालियाव जों माबायदि ड्रेस गानो मोजां। औवा थसेजों आया। बाथौ हेबनानै जों आर'ज गाबफैयो। औवा थसेजों। बाथौसालियाव आरोबाव जोङो प्रतिक सप्तायावनो जोङो मंगलबार सानखालि बेखौनो होनगासिनो। सिबिफैयो। बेखौनो होनगासिनो। साननानै गोजोनथों। दा बिथांनिसिमबो जों साबायखर। दा फैनांगौ संगिता नार्जारि आब'। जोब्बाय बे संगिता मादैयानो लास्ट। बादायफैनांगौ।